खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 37थि माइनाव खेराइखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय। गामाखालि बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो थांनाय हराव खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै 37थि माइनाव खेराइखौ बियाबनि सिङाव थानाय बाथौ थानसालियाव खुंफुङो। जानागुरु अरुण बसुमतारी आरो दौसिनिगिरि एकासि बसुमतारीनि फोलानायजों खुंनायाव माइनाव खेराइनि गिबि हाबाफारिनि आरजखौ बेखेवनानै होयो खुंग्रिं बियाब बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिरदाव मुसाहारिया। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव 37थि माइनाव खेराइ फोरबो बे खेराइ फोरबोखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो सिगांदों। दिनैहाय गिबि सानाव जोंहा जोंनि 37थि माइनाव खेराइ फोरबो बेखौ दसे समनि उनावहाय जोंहा खुंनो सिगांदों। दा बिनि सिगां दिनै खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालियाव जे आरज गाबनाय हाबाफारि बे हाबाफारिया एसे सिगाङाव जोबनानै थांबाय। आङो दिनैनि नैबे हाबाफारिजों बेखौनो फंनैसो बाथ्रा रायजो राजाफोरनो मिथिहोनो लुबैदों जे जोंहा खुंग्रिंआ दिनैसिमाव 108 बोसोर जाबाय। दिनै फैयै फैयै जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव 37थि माइनाव खेराइ फोरबो बे खेराइ फोरबोखौ जोङो खुंबाय थानाय जादों। आरो बे माइनाव खेराइ फोरबो खुंनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव थानाय बाथौआरिफोरनि जे आबाद मावनाय गासै बिथिङावनो जाहाथे जोंनि बिमा माइनावा जाहाथे जोंखौ मोजाङै आयखौ जाहाथे बांसिनै खालामनानै होनो हायो, जाहाथे जोंनि आबाद मावनायफ्राव खुनु जेनेबा बारहुंखा सारअन्थाइ बायदि बायदि जेंना जाबोरा गोग्लैया, बिनि थाखाय जोङो बिमा माइनावखौ थांखिनानै जोङो दिनैहाय खेराइ फोरबो फालिनो जोङो सिगांदों। आरो बेबायदिनो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि बा जोंनि सारा बुहुमनि बर'फ्रा जाहाथे दिनैनि बे सानाव बयबो जाहाथे बिदा फंबाय जोंहा गोरोबलायनानै जोङो संसार जानो हायो, खौसेथियै जोङो दावगालांनो हायो, बेखिनिखौ जोङो मिजिं खालामदों आरो आसा खालामदों जोंनि बर'फोरनि गुबै धोरोमा बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोङो जोंनि नैबे न'खरनि सालामि, न'खरनि जेनेबा जोंहा माखासे बाथौ सिबिनायनि खान्थिफोर, गामियाव जोंहा गारजा होनाय, गामियाव जोंहा खेराइ होनाय, ओनसोलारि खेराइ होनाय, बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि बाथौ धोरोमनि थामोनथा सिनायथि रैखाथि बेखौ जाहाथे जोङो मुलुग दरबाराव लांनो हायो, बेखिनि खामानिखौ जों मावबाय थानाय जादों। आरो इयुनावबो जोंहा बाथौ धोरोमखौ बुहुमाव गेरेमसा खालामनांगौनि थाखाय निस्सय दिनै फैबाय थानाय गोदान जोलैया बिनि खामानिखौ मावनांगोन। आं बेखौ मिजिं खालामो।